खुलुमबाय साफ्रोमखौबो नैबे आंनि btrinfostudio इउटुब चेनेलाव आं बरायनानै लालायबाय दिनै मोनसे टपिकनि सायाव आङो बुंनो होननानै फैदों बे जाहैबाय मा नोंथांमोना जाय भिडिअखौ नायलाङो बिसोरो मोनथिगोन आरो थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो मिन्थिखाबाय आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायनोसो नागिरदों नोंथांमोनखौ बावहाय आं रावखौबो गाज्रि मोननानै बुङाखै आं मानोना आं खावलायदों आं गोरबोनिफ्राय अननानै मानोना नोंसोरनि इयुननि भबिष्यखौ नायनानैसो आं बुंनो नागिरदों बेनो जाहैबाय मा जायफोर नैबे बैसोआव नङा होमबा लाइमोन बैसोआव सोरबा लेखा फरायनायखौ नागारबाय ओमफ्राय बिथांमोना दिनै जों नुनो मोनो फरायनायखौ नागारबाय आरो सोरबाया फरायालासिनो थाबाय बा सोरबाया फरायगासिनो दङ बेबायदि बैसोआवनो आं नुदों गोबां माखासे गामिफ्राव बे सोलियो फरायनायखौ गारनाय लोगो लोगो जेबो खामानि गैया होननानै माने बिथांमोना मा खालामो न'आव थानानै अबेबा बिफां साया सिङाव अबेबा औवा सिङाव अबेबा न'नि सायख्लुमाव बिथांमोना मा गेलेयो तास गेलेनो लायो आरो लोगोसे मा गेलेयो केराम गेलेयो आरो मा गेलेयो बिथांमोना बायदि बायदि गेम मबाइलाव गेम गेलेनानै समखौ ओरैनो थांगारहोयो आरो लाइमोनफोरजों लोगोसे माखासे माने हाबा जानाय मानसिफ्राबो थाफायो दा साननो गोनां बाथ्राया बिसो जादों जों मानसि हिसाबै जोंहा मानसि समाव मावनांगौ गोबां थायो सोलोंनांगौ गोबां थायो रां रुफा आरजिनांगौनि खोथा थायो मानसिफ्रा दिनै समखौसो थोआ बिथांमोननि थाखाय खामानि मावनो थाखाय नाथाय सोरनिबा थाखाय समानो बिसोरनि थाखाय आग्लायलायोसो दा साननो गोनां बाथ्रा जादों बिसो जादों मा आं बेखौनो खावलायनो लुबैदों जायफोरनाखि लाइमोनफ्रा सानफा थोलो केराम गेलेनानै थायो लुदु गेलेनानै थायो मा होनना बुङो तास गेलेनानै थायो बिदिजों न'खर संसारा बोरै सोलिगोन नोंनि इयुन जिउआ बोरै सोलिगोन नों बेखौ साननांसिगोन दाना आं ओंखायनो खावलायनायदों मा बेफोरबायदि गेलेनानै जुदि मोनजायोबाथ' आंहा बुंनांगौ गैया बेफोरबायदि गेलेनानै जुदि नोंहा रां खामायनानै जुदि न'खर संसारखौ दैदेननो हायोबा बिसि फिसाखौ दैदेननो हायोबा उननि जिउखौ नों दैदेनलांनो हायोबा आंहा बाहाय बुंनांगौ गैया नाथाय आं नुदों बेबायदि लुदु गेलेनानै बेबायदि केराम गेलेनानै बेबायदि तास गेलेनानै नोंनि मेलेमाबो नोंनि गोसोनि सानस्रिफ्राबो गुसेब जालांगासिनो दं नोंनि मेलेमफ्रा गुसेब जालांदों गोसोनि सानस्रिफ्राबो गुसेब जालांदों दिनै नोङो मा जानांगौमोन नैबे समाव नोङो नोंनि जिउआव थांनानै थानो थाखाय माबा मोनसे खामायनायनि राहा लामा लानांगौमोन लामा हमनांगौमोन सोलोंनांगौ दंमोन जों मानो बेखार बुंनो नङा होमबा बेखार जों मानो थानांगौ बेखारखौ जों बुंनो हायाना मानसिया मानो गाराव सोर बेखार जानो जोंनि मानसिफ्रा मा होनो साख्रि मोनबाल'सो बेखार नङा होननानै बुङो साख्रि मोनाब्लाथाय गावनि जिउआव बेखार होननानै लायो आरो सोर लिरनाय दं बबाव लिरनाय दं जे मा साख्रि बाख्रि मोनबाल' बेखार नङा होननाय बेखाराथ' रावबो बेखार नङाना दिनै हालुवाफोरखौ मा होनगोन दाना बेखार होनोसै नामा बिसोरथ' बेखार नङाना बिसोर मालाय खामानि मावगासिनो दङ गावनि न'खर संसारखौ दैदेननो सोरबा बिजनेस मावगासिनो दङ सोरबा कन्ट्रेक्टर जादों सोरबा बिभिन्न रोखोमनि खामानि मावदों नोंबो बिदि मावनो लादों दा आं बेखौसो होननो नागिरदों जे नोंसोरनि इयुननि जिउखौ नायनानैसो जेनेबा आं बुंदों बाहाय नोंथांमोनखौ आं जेनेबा नोंसोरजों सावरायदों नोंसोर जेनेबा आंनिनो फंबाय बैसोनि आरो आंनिनो बिदा बैसोनिफोर दङ बिथांमोना दिनै नुयो आरोना बुंबाबो दाय जायो बुङाबाबो दाय नाथाय बिदिनि न'खर संसार जानांगौनि साननांगौ फैनोसै बिथां फिसा फिसौ जोनोम जाबाय थाखा थाइसे आखायाव गैया बेराफारसे बिथांनि साननायाबो थिग गैला गेलेयो मायो लोङो जा एसे थाइसे थाइनै मोनो बेजोंनो बेदर बायनोसै जुमाय बायनोसै जौ लोंनोसै इन्टारेस्ट खालामनोसै सब बिदिसो संसारा बोरै जागोन दाना नोंहा दि नोंनि भबिष्यनि खोथा दङ बिसिनि खोथा दङ फिसा फिसौनि खोथा दङ आरो सेंग्राबा नोंथ' हाबा लानांगौना हाबा लानांगौ न'खर दैदेननांगौ दा नों बेबायदि सानफ्रामबो केराम गेलेनानै थानानै लुदु गेलेनानै थानानै तास गेलेनानै थानानै मा जागोन संसारा स' जोङो जेब्लायबो मा खालामनांगौना जोङो गुवार लेभेलाव जोङो लामा हान्थिनो नाजानांगौ नों गुसेबाव थानानैबो जों जानला मोनला फक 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 बुंलाबानो जाया बक्सिलाबायबानो जाया जोङो थासारिखौ नायनो रोंनांगौ मुगाजों जों गोरोबनो रोंनांगौ माब्रैबा मानसिया गावखौ मुगाजों खाब जानो हानो बिनि माखासे स्ट्रेटेजिफोरखौ जों दिहुनना लानांगौ गावनो दिहुनना लानांगौ आरो आजिखालि जों मोनो मबाइल जानाय लोगो लोगो दिनै जों मा इउटुब फैनाय लोगो लोगोनो ससियेल मिडिया फैनाय लोगो लोगोनो बेनि गेजेरजों जों गोबां माखासे राहा लामाखौ जों दिहुनना लानो हायो दा मेनलि मा सानो सासे मानसिनाव गावनि साननाया थिग नङाब्ला गावनि मोन्दांथिफ्रा क्लियार नङाबा बेयावनो बिनि गोसोफ्रा गाज्रि जालाङो बेयावनो बिनि माखासे नेगेटिभ साननायफ्राबो जोनोम जायो ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायनो नागिरदों जायफोरनाखि गामियाव थानानै बेखार ओरैनो थालाबायो बा नोगोरफ्रावनो होनदों गोबां नुयो जों थासारिजों माने बिथांमोना गोरोबा माने सोरबाया जेनेबा एसेनो इन्टारेस्टनि थाखाय दसे सम तास गेलेयो बेखौ आं बुङा दसे सम केराम गेलेयो बेखौ आं बुङा बिथांमोना जास्ट ओरैनो माने माइन्डखौ रिफ्रेश खालामनो थाखाय बिथांमोना रिलेक्सिं खालामनो थाखाय दसे सम गेलेफायो
नाथाय सोरबायाथ' सानसे थोलो केराम गेलेयो, सानसे थोलो गेम गेलेयो, सानसे थोलो लुदु गेलेयो। मा बेजों फैसा थाखा खामायनो हायो नामा? आरो हामारोबाथ' जेबो नङा दे, आंहा बुंनांगौ गैया। नोंहा जुदि हामारोबा आंहा बुंनांगौ गैया। खिन्थु बेफोरबायदि गेलेनानै सोरखौबाबो लोगोआव लाफानानै नोङो बै नोंनि उन्दै गथ'फोरजों लोगो जाफानानै उन्दैफोरजों जुवा गेलेनो फोरोङाथ', उन्दै गथ'फोरखौ नों केराम गेलेनो फोरोङाथ', उन्दै गथ'फोरखौ नोङो तास गेलेनो फोरोङाथ'। साननांगौआ बेसो जादों। दिनै केरामबाबो फैसानि गेलेयो, ओरैनो गेलेला। तासबाबो जेनेबा फैसानि गेलेयो, ओरैनो गेलेला। गासिबो माने मबाइलाव लुदु गेलेयो, फैसानि गेलेयो, ओरैनो गेलेला। मा जागोन बिदिजों? मा जागोन बिदिजों? नों गावखौ सानगोर, नोंनि न'खर संसारा मारै जालांगोन। बिदिजों नोंहा संसारखौ मालाया सानफा थोलो खामानि मावबाबो मोनजायाखै आरो नों बेबायदि लुदु गेलेनानै नों मोनजागोन नामा? नों बेफोरबायदि माबा मोनसे बेखार नाङा फाङा खामानि मावनानै नों न'खर सालायनो हागोन नामा? मालाबा हाया। जुदि नोंहा क्वालिफिकेसना मेट्रिक पासनि गोजौआवबा दानो एसे एनै खामानि मावदो, साख्रि बाख्रिनि इन्टारभिउ होनो बेब'स्था खालामदो, साख्रि बाख्रिनि एप्लाइ खालामदो, इन्टारभिउ होदौदो। दिनै नङा गाबोन नङा समफोर निस्सय मोनगोन। आरो साख्रि मोनलायनाङा, साख्रि मोनाबाबो नोङो थांना थानो हानायनि, खामानि आरजिनो हानायनि, रां रुफा आरजिनो हानायनि गोबां लामाफोर दं। नों बेखौ मावदो, आखाइ सोमावदो। आखाइ सोमावाबा बोरै रां फैगोन, बोरै नोंखौ सोर जाहोगोन? आखाइ सोमावनांगोन, मावनांगोन। ओंखायनो आंनि गोरबोनिफ्राय आं नोंसोरखौ आंनि फंबाय साननानै, आंनि बिदानि समान थानानै नोंसोरखौ आं खावलायबाय, अननानै तास गेलेनाय, माबा मोनसे गेलेनाय समखौ दाखाथायसै। आरो नोंनि उन्दै गथ'फोरखौ दालाफा बेफोरबायदि गेलेनायावहाय बादासो होनांगौ। नों जुदि मोजां, नोंनि मेन्टेलिटिया थिगबा, नोंनि सान्थिफ्रा गोथारब्ला नोङो गुबुनखौ बादासो होगोन। आरो थाहोनायबो नङा नोङो बिदिखौ गेलेनो नाङा, माबा मोनसे खामानि मावदो। जों जास्ट टाइम पाससो गेलेदों बास। आधा घन्टा गाहाम गेलेनायाथ' ओरैनो बेखार दे। आधा घन्टा 1 घन्टा गेलेनायखौ आं जेबो साना दे। जास्ट माइन्डखौ रिलेक्स खालामनो थाखाय गेलेयो सोरबा सोरबा। बेखौ आं जेबो बुङा। खिन्थु टाइम बिदि गेलेनानै जिउ थाङोबा नोंनि संसारा खाना। बेखौ आं डाइरेक्ट होनो, नोंनि संसारा खाना जागोन। थाल लाखा। बे बैसोआवबो जुदि नोङो साननो रोङाबा, बे बैसोआवबो नोङो हमदांनो रोङाबा, बे बैसोआवबो नोङो बबे मोजां बबे गाज्रि बेखौ नोङो बिजिरनो रोङाब्ला, नों मानसि महरै थांनानै थायोआनो मोजां। मानसि महरै नोङो टटेलि जिर' दङ। होमबा बेवहाय सोर दुखु जागोन? नोंनि बिमा बिफाफ्रा दुखु जागोन। नोंनि बिमा बिफाया सानगोन जे बे गथ'आ रोंनानैबो रोङै बायदि जाबाय, जे बे गथ'आ लेखाबो फरायला, माबा मोनसे खामानि मावला, खालि गोदाव सोराव थांबाय थाबाय। मानो दुखु मोना? आरो बे लामायाथ' नोंनावबो सानसे फैगोन ना। नोंनाबो गथ' जोनोम जाबाय, आरो जायफोर हाबा जायाखै नोंसोर हाबा लानो थांगासिनो दङ। हाबा जानाय लोगो लोगो नोङो थाखा फैसाखौ बहा मोनगोन? माब्रै न'खर सालायगोन? नोंनि न'खरखौ सोर नायगोन? बेखौथ' नों नायनांगोन ना। ओंखायनो आं खावलायदों गोरबोनिफ्राय, रायनाय नङा बियो। आं नोंसोरखौ साजेस्ट खालामो, अननानै माबा मोनसे खामानियाव एंगेज खालामनानै था, न'खरखौ दैदेननो सोलों। अब्लानो निस्सय नोंसोरनि इयुन जिउआबो गोजों जालांगोन। बेखौ आं मिजिंथिनानै आंनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।